दिनैना एसे बेलेग धरननि जिरायग्राखौनो लाबोजोबखाबाय एबारावहाय जै मेंबाय जिरायलायबाय बेफोरबायदि आरोखि ना नै बेफोरबायदि जाना दं हाग्राया ओरैबायदि हाग्रा दुखाबाय एबाराव फोसाबाबा जानाय नङा जोथोन गैयामोन नालाय गया बिराद गोबाव जोथोन गैया जाबाय ओंखायनो दा बेखौनो एसे जोथोन लानो फैदों बेसेबांथो पलिटिक्सनि बाथ्रा बुंबाय थानो नङा होमबा बेफोरबायदि बे गय बागानाबो लोगोनिसो दा जे गय बागानजों फैदोंना बेजों लोगोनि गय बागानजोंसो हाबबोदों ओमफ्राय हाग्रायालाय एथ'राब गिदिर नङा नंनायालाय जौनायालाय जौबाय आरोखि हाग्राफ्रा बोसोरसे 6 मास गाहाम दैज्लांसेया दांनाय जायाखैना एसेबो बेफोरबायदि आरोखि ओंखायनो एसे एवद्लाबायनि जिहेतु राजनितिकआव बांद्राय ओंखारब्लाबो माबा जायो नालाय गावनि न'नि खामानिया थालांजोबो ओंखायनो एसे गथ'नि एडमिसननि एसे ओंखारबायोदां बिदि साननानै होफैद्ला एवलाबायनायसै नै बिजोंथ' लामासो जाबायलै दे जाथोंसै माथो खालामनो मैदेराबो हाबफैगोन एबाराव थ' बिदिला जों नङा होमबा नायलांबाय थानोसै गय बागान हाग्रा एवनो फैदों नालाय नैबेनो हाग्रा बागाना ओरैबायदि हाग्रानि बागानसो होननांगोन दाखालि गेजेराव पलिटिक्सनि बाथ्रा रायलायैनो गावनि हाग्रा एवनाय मानायफ्राबो बिदिनो थालांजोबलांदों दिनैबो एसे बोलो होनि हाग्रा जोबथार नैबे खन्द'आव हाग्रामोन बिराद मैदेर थाफैबावोमोन बावहाय गामि ओनसोल नालाय मैदेर थाफैयोमोन बेफोरबायदि आंनि बागानावनो हाबना थायो मैदेरा बेफोरबायदि जेखियानो जादोला हाग्रा एवग्रोनोसै नङा होमबा लोगोफोर खोथाखौ खम बुंनोसै खामानि मावग्रोनि आयौ हाबाब थैनोसै नै बेसेबा गिदिर स्प्राइट आयौ आं थैनोसै आइदि आच्छाला बे जन्थाखौ आं माबायाव बायना लाबोआ रङियानिफ्राय आर्मि केन्टेंआव बायना लाबोदों बे जन्थाखौ आइदै दैयाबो नै स्प्राइट गुदुं जाथारबायलै बानायसा दासो फैदों ओमफ्राय नैबे जन्थायाना ओरैबायदि गरमखा दैयावसो गानग्रा जन्था होनोसै एबाराव आंबो नै गाननानै मोनसे बुस्थु लानांगौ मा होननानै बुङो गन थसे लानांगोन नङाला जानाय नङा 10 मिनिटसो दानलायनोसै दा 10 मिनिटसो गुम दानलायनोसै दाननानै ओमफ्राय दान्दिसे रेस्ट लानोसै बिनि उनावहाय आरोबाव रेस्ट लानोसै आरो 10 मिनिट होलायनोसै बिदि थ' बिदिब्ला शुरू हो जाए बाबुआ ये देखो जंगले मंगल लायनोसै हाग्रा एवनाया अयथासार मेङो आयौ एसे दानलायबायना एसे दानलायबाय लांदां जालायबाय नै खावसे दंबावो आरोबाव नैबे खावसे दंबावो सालाखौ होख्रेबजोबनो दिनैहाय
दानो दानजोबनांगौ एसेब्लाबो नङाबा जानाय नङा सान्दुंआ डेन्जार गरमखा हेस फेसल' मोनखादों थ' बारा गोबाव नायला एसे दानबावनि थ' लोगोफोर मेंबायबो थिखोना 10 मिनिट दानलाय मेंगालाय जिरायहोलां बिदिना गोबावजों खनसे मावनाय खामानि ना मेङो अफ्रि ब्लग 2 चेनेलखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय दिनैनि थाखाय दे गाबोन फैबावगोन